खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। मैया समरखारि आसामनि काछार जिल्लायाव सासे 25 बोसोर बैसोनि आइजोनि गोथै सह'खौ सोरबा दुथांफोरा बुथारनानै फांसे बिफाङाव फासि होनानै गालांनाय थासारियाव बोखांनो मोन्दों होनना खौरां मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे बुथारनाय जाथायजों लोब्बा थानाय सानै सुबुंखौ पुलिस हान्जाया खानो हाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। आइजोनि जिउ गैयै देहाखौ दिनैनि उननि आनजाद नायनो थाखाय पुलिस हान्जाया दैथायहरबाय होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं। त्रिपुरानि सरकारा गावनि रायजोनि सरकारि फरायसालिफोरखौ बन्द' फोसावदों। बे बन्द'खौ बाराद्राय साननि दुंलोबनायनि थाखाय 18 एप्रिलनिफ्राय 23 एप्रिलसिम बन्द' फोसावदों होनना खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव त्रिपुरायाव साननि बिदुङा 36 डिग्री सेलसियास जादों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं। मैया गुवाहाटीआव 3.7 मेग्निटिउडनि रिक्टार स्केलाव बांग्रि मावदों होनना मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला बे बांग्रिया बेलासिनि 4:52 रिंगायाव जादोंमोन। नाथाय बे बांग्रियाव जेबो खहा जायाखै होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं। मैया सासे BSF जवाना गावनि जिउखौ फोजोबना लादों होनना मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला बे जाथाया जादों आसामनि नगाव जिल्लानि खानपुराव। मिथिनो मोननाय बादिब्ला जिउ फोजोबना लानाय BSF जवाननि मुंखौ सन्जीब लस्कर होनना मिथिनो मोननाय जादों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बादिब्ला बिथाङा गावनि बिसिजों गोबाव समनिफ्राय गोसो बेरेखा जालायदोंमोन आरो बिसिया बिमा-बिफानि न'आव थांनानै थाहैदोंमोन। नखराव बेबादि गोजोन गैयै थासारिजों भुगिनांनानै बिथां BSF जवाना गावनि जिउखौनो सिलिं फेनआव फासि नांना जिउ फोजोबना लादों होनना मिथिनो मोननाय जादों। बिथांनि जिउ गैयै देहाखौ थैनायनि उननि आनजाद नायनो थाखाय पुलिस हान्जाया लाना थांदों होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं। साननैसोनि सिगांसो तेजपुरनि पान्जाब नेशनेल बेंकआव साख्रि मावनाय मनीषा बर'खौ बुथारनायजों सोमोन्दो थानाय दायनिगिरि देबाशिष खारखौ मैया बेलासि समाव सोनाब बेंगलनि पुलिस हान्जाया हमनो हाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआबो थुनानै हो, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै।